Hello, गासिखौबो फिन खनसेबाव गोदान भिडिअ'आवहाय बरायग्रोबाय। दायो नैबे सिफुंजों दोंसे ओरैनो मोनसे मेल'डि सुनो नागिरदों आङो। आं एथबां रोङाबो, एथबां हाया आङो, थेवबो जाखिनि हायो बेखौनो आङो माने मोनसे ओरैनो मिउजिक खालामनानै सुनो नागिरदों, माने मेल'डि खालामनानै सुनो नागिरदों। बेनिफ्राय आसा खालामो माने भिडिअ'खौ मोजां मोनगोन होननानै बयबो, आरो मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना होलांदो भिडिअ'खौ नायनानै, आरो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। बिदिबा जागायनोसै। बेखिनियानो आङो माने ओरैनो सिफुं सुनायनि मोनसे ओरैनो माने भिडिअ बानायनो लुगैनानै आङो माने बानायनानै होनाय जाबाय। बयनिसिमबो गोजोनथोंसै, भिडिअआ बेखिनियावनो।